Hello, sao là apa? Laptop mình cũng hẹn đăng laptop mình gọi đóng bên điều dần ạ. Ya, laptop bắt đầu. Tanggasinya. Logofer nोंथांमोन बयखौबो आंनि टिउसनाव फरायग्रोनानै लाबाय स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आं दा लाफाखौ खागासिनो दं आरो माने देग्लायसो फार्स्ट देग्लाय नङा आरो माने दिनैसो माने फार्स्ट खादों आरो लाफायाबो बारा गोबां नङा माने ओरैनो न'आव जानो आन्थाल' एसेल' फोखादोंमोन आरो ओमफ्राय आरामसे थोखायो ओमफ्राय दायो फार्स्ट खाजेननायसो नालाय एसे ओमफ्राय आरो बेना बिजौ कट' साफा साफा दालाय बारायबावगोन होमब्लाना गोबांसिन जाबावगोन आरो माने आग्लायलायगोन आरो ओमफ्राय आं दा खागासिनो आरो हारसिंनो बेलासिमोन आरो समबा ओमफ्राय हरावसो जागोन नालाय आं बेलासियावसो खादों। नैलाय फुरा लाफा मैगंखौबो आङो हानानै सुनानै दोनखाबाय ओमफ्राय नै दाउआ मोनसेया भाजानि ओमफ्राय मोनसेया ओंख्रिनि आरो भाजायाव बे जाहैबाय आलु ओमफ्राय मुला दङ ओमफ्राय पियास आरि बेदरखौ आङो सारायाव होजोब्बाय ओमफ्राय दा एरबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय जिरा लं मोननैसो ओमफ्राय दंफां बिगुर बेखौ मा होनोथाय आं दंफां बिगुरल' होनना बुङो बेखौ कुट्रासे बेखिनिखौल' देग्लिबाय ओमफ्राय आङो होनानै लाखाबाय संख्रि आलौ ओमफ्राय रं ओमफ्रायो मस्ला एसे देनाय ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय लं ओमफ्राय दंफां बिगुर बेखिनिखौल' होबाय आरो बेनिफ्राय जेबो होआखै हाइजें होबावसो थेवब्लाबो जाखायो गोथाव। ओमफ्राय बेदरखौ एसे एवफ्रामना लानानै मैगंखौ हरबाय आङो ओमफ्राय मैगंखौ होखांनानैबो दसे एवफ्रामनोसै ओमफ्राय एसे एवफ्रामनानै दै होजानाय बायदि जायोब्लाथाय दै होनोसै आङो हालदैखौ नाङाखै माने गोसोम बोरैबा असाइस नुखादोंमोन ना मबाइलाव ओंखायनो आं नाङाखै खोमा बायदि होननानै आरो होफिनबावदोंमोन आरो ओमफ्राय माने मबाइलाव ब्राइटनेस होनानै केमेरा लायाखैमोन नालाय इयावनो माने एसे सेमसे रखम नुहांदोंमोन ना ओंखायनो आङो हालदैखौ होबाय थानानै दायै नायदों नोंथांमोन माबायदि जादों माने बिराद गोमो जादों आरो ओमफ्राय आं दैफोरखौ होनानै लानानै खोबनानै अरखौ होबाय थाबाय फाइनालि आं दा बेखेवनानै नायबा माने हरमोन नालाय ओमफ्राय एसे गोजां बोथोर नालाय ओमफ्राय गुदुं माने मबाइल केमेराजों माजों बिराद माने उखुन्दैया नुजादो आरो माने खफ'आ माने खफ' होनायखौ थुङा बायसा आरो माने दै गुदुंफोरखौबो बायदि नुयो आरो गोजां बोथोरनि समावहाय होमबा ओंख्रिखौ नुबावाखैसो होनो थाखायनो उफाय लायनांगौ होनखाबायानो अबे दुन्दिया लाबोनो ने संख्रि साखिबाबोनो हरबा प्लेट आं लोंनो biar जागोन नोङो biar जासै सिखिया फाइनालि मोनबाय वाव टेस्टि जाखादों
संग्रि नायबाय खय बेसे माबायदि संग्रिगासिनो आङो जाबाय दे ओमफ्राय आङो दा लाफा माने दाउ एवफ्रामनाय दंखायोना ओमफ्राय बेहाय लाफाखौबो होनानै लाबाय माने लाफाजों दाउजों ओंख्रि ओमफ्राय दाउजों मुलाजों भाजा जागोन आरो ओमफ्राय भाजाया मोनखांनाय लोगो लोगोनो आङो सारायखौ एसे सुस्रनानै माने साराय गंनै गंथाम बायबाय थानाय साराय गंसेखौनो लादो ओमफ्राय साराय गंसेखौ मोजाङै आख्लायस्रोनानै जानखाबाय बेनिफ्राय दा एवबाय थाबाय लाफा साफा होजोब्बाय नै बेयो खारै आरो ओमफ्राय आङो बेखौबो खारै संख्रै ओमफ्राय एसे मस्ला देनानै दोनखानाय बेखिनिखौबो आं होखाबाय मस्लाया दहायनिखिनियानो सामब्राम गुफुर ओमफ्राय जिरा एसे देनाय बेखिनियानो आरो ओमफ्राय आङो बेखिनिखौ होजोबनानै माने लाफानि दैया रानसान्दि आङो खोबनानै दोनबाय थानोसै आरो खारैखौ होबाय आङो माने लोगोफोर खारैखौ होखांनानै होबाय ओमफ्राय दांखानो नाङालायनो ओमफ्राय दांबाथाय माने मोनामखाङोलायनो इदि रानबाथाय दै एसे होनोसै अरखला मुरा ओमफ्राय बि रानसान्दि आं एसे खोबना होनोसै आरो बिदि गोजानाव थानानै जों खालामना जायोब्ला नोङो मोजाङै मिथियाना नै दैया रानथारनोसै कला लासनिलाय बेबारबो आङो दा दैखौ होदोनि दाना सिखालाय इदि दैखौ होदों आङो एसे जांखानाहाय ओमफ्राय बारा लावला खालाम नालाय गाबोनथ' जानो मोनखाया रावबो जाखाया आरो दाम जाखायो मानसिफ्रा जाथलाय होबाय जोंना सासेया जानाया आखाइखौ जि कला नुखादो सोर आखाइयाव दै गोजा आंबो जानो आखाइखौ जि गोसोम नुखादो लोगोफोर नोंसोर ओंख्रिखौ नुनायाव माबायदि नुदों खिन्थु जोबोद स्वाद जाखादों ओंख्रियाबो आरो भाजायाबो बिराद गोथाव जाखादों मुलायाबो दैसुबखा Thank you for the watching. Bye bye लोगोफोर. See you again. Tata.